दिनैनि बे 16 एप्रिल बे दिनैनि सानावहाय आं मोनसे खोथा बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा बे भब्रा सारा सिगांनिफ्रायनो बियो DFO लेभेलनिफ्रायनो समाज बिथिङाव बिराद मोजाङै बे खामानि मावबाय थाग्रा मानसि आरो बिथांनि गोसोआ बहुत उदार गोसोनि मानसि आरोखि बिथाङा एकदम गोग्गो गोसोनि मानसि बिनिखाय बिथाङा जे बे खोथाखौ साननानै जे मावनो लादों बेवहाय आंहा बिथांखौ आं जथेस्थ धन्यबाद होनो गोनां बे खोथायाव दा गतिके आं बिथांखौ मिथिखागौ जे जोंनि सुपार हस्पिटाल बेवहाय बानायनो थांनायाव बे मोजां खोथा मानो होननानै बुंब्ला जोंनि रायजो राजानि थाखाय जनहाधारननि थाखाय बेबायदि सानग्रा सुबुं रावबो गैया बेबायदि थाखा फैसा गोनां मानसिया जथेस्थ दङ कररपति मानसि दङ नाथाय रावबो आवगायबोआ दिनै धरिलक बे मानब सेवानि थाखाय बिथाङा जे आवगायबोदों बेखौ आङो धन्यबाद होदों आरो बिनि थाखाय आं बिथांजों लोगोसे सिगाङावबो लोगो मोनलायखानाय दाबो दङ गतिके जोंबो BTR सेन्ट्रेल जग समितिनि जानानै जोंबो जेसेबां हायो बिथांखौ सहाय होगोन होननानै आंनि गोसोनिफ्राय मिजिंथिनाय दं ओनसोलनि सुबुं जानानै मा फोरमायनो गोसो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम साबायखर बावहरदों जि नैबे आम्बागाव मिशन चक बेयावहाय मोनसे डेभिडसन भबरा मेमरियेल हस्पिटाल बेखौ गायसननो थाखाय जि थि खालामदों दिनै जोङो जि लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि बेयावहा बाहागो लाफैनो मोननानै आम्बागाव दखरा एबसुनि जानानै गोजोननाय मोन्दों आरो जोंनि ओनसोलाव बेबायदि जि मोनसे गोजौ थाखोनि हस्पिटाल जोंनि गेजेराव जों मोननो हादों आरो बेखौ जाया माने बानायनो थाखाय लाहार फाहार खालामदों बिथांमोना जाहाथे मोजाङै जाफुंसार होनो हायो आरो बियो जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद माने मोजां होननानै जों बुंनो हायो मानोना जोंनि बे ओनसोलाव उन सिगां बेबायदि गोजौ थाखोनि हस्पिटाल जों मोननो थाङाखै आरो माने जायखिजाया गोदोर माबा मोनसे बेराम जायोबा जोङो गुवाहाटी तेजपुर बेबायदियाव थांनो गोनां जायो बेयावहाय जोङो आम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों स्टुडेन्टस अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो फोरमायनो नागिरदों रायजो राजानिसिम जाहाथे बे हस्पिटालखौ बानायनायाव साफ्रोमबो मदद आरो हेफाजाबखौ जोङो होनांगौ आरो जोंबो जोंनिफ्राय जेसेबांखिनि हायो जोङो जेब्लायबो जों हेफाजाबखौ होलांगोन आरो जाहाथे बे हस्पिटाला मोजाङै जाफुंसारथों होननानै जोङो आफा इसोरनियाव जों आर'ज गाबदों आरो आंनि बुंनायखौ आं बिसिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों आच्चा दिनै नैबे आम्बागाव एरियायाव डेभिडसन भबरा मेमरियेल होननानै हस्पिटाल मोनसे खुन्था गायसननाय जाबाय बे जोंनि एरियानि लागै बे मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो जोबोद रंजाथाव बाथ्रा जाय बेक्ति बिथां चित्तरन्जन भबराया बे खामानिखौ मावनो थाखाय आवगायबाय बिथांखौ माने बाख्नायनो गोनां बिथाङा जे बेबायदि मोनसे गेदेर खामानिखौ सानखांनानै दिनै बेबायदि खुन्था गायसनबाय दिनै बे हस्पिटाला जोंनि लागै मोनसे माने मा बुंगोन जोबोद मोजां खामानि जागोन जोंहा बे ओनसोलनि बेमारिफोरा जुदि सिटिफोराव थांनांगौ जायोब्ला बा तेजपुर बा गुवाहाटी दुखिया दरिद्रफोरा जोबोद खस्थ' मोनो आरो मालाबा जुदि हर समाव जुदि बेमारिफ्रा गोब्राब लोमजायोब्ला माने लामाफोरावनो बिदि जिउ गारनो गोनां जायो खिन्थु जोंहा बे जुदि जायगायावनो बेबायदि हस्पिटाल मोनोब्ला मोनसे सुपार स्पेसियेलिटि हस्पिटाल मोनोब्ला जोंनि बेरामिफ्रा निस्सय बहुद रिलिफ मोनगोन आरो आं फोथायो बे हस्पिटाला बे जोंनि एरियानि थाखायल' मुंदांखा जानाय नङा सारा आसाम सारा इन्डियायावनो बे मोनसे मुंदांखा जागोन आरो जोंनि रायजो राजानि थाखाय बे हस्पिटाला जोबोद मोनसे मोजां जागोन आरो जों बयबो रायजो राजाया बे हस्पिटालखौ लुखांनायाव आरो दावगालांनायाव जों हेफाजाब होनांगौ बेनिफ्राय बेखौ आं खावलायनाय थाबाय बेसेनोसै गोजोन्थों थेंक इउ ধৰণৰ চিকিৎসালয় লাগে মইতো ইয়াৰে লোকেল ইয়াতে সৰুৰ পৰা ইয়াতে ডাঙৰ হৈছোঁ আৰু এই বৃহৎ অঞ্চলত আমাৰ মানে এই চিকিৎসা ক্ষেত্ৰত বহুত পিছ পৰি আছিল আৰু মই ৰিটায়াৰমেণ্টৰ পিছত ভাবিলোঁ যে ৰিটায়াৰমেণ্টত নহয় তাৰ আগৰ পৰাই মই ভাবিছোঁ যে এই অঞ্চলত মই যদিও ডক্টৰ নহ'লেও মানে এটা ইচ্ছা আছিল যে এই অঞ্চলত এখন মেডিকেল অনুষ্ঠান হওক শুশ্ৰূষাৰ কাৰণে আৰু প্ৰায়বিলাক এৰিয়া আমাৰ যিটো এৰিয়া তাতে অনেক মানে দুখীয়া মানুহবিলাকো আছে বেমাৰ আজাৰৰ মই অৱশ্যে ডাটা এতিয়ালৈকে মই পোৱা নাই হ'লেও মই ভাবোঁ যে যথেষ্ট অভাৱ হৈ আছিলে মেডিকেল লাইনটো বা চিকিৎসা
ফালৰ পৰা আৰু মই এইটোৱে ভাবিলোঁ যে যিহেতু সমাজৰ কাম কৰিবলৈ কিছুমান ইচ্ছা আছে বাৰু, কিন্তু যদি মই ডক্টৰ লাইনত নাই তথাপিও মই ভাবিলোঁ যে এই কামটো কৰিলে ভাল হ'ব নেকি, ৰাইজৰ উপকাৰ হ'ব। ইয়াৰ পৰা বহুত দূৰলৈকে যায়, টকা পইচাৰ অভাৱত বহুতে চিকিৎসা ল'ব নোৱাৰে, আৰু যিমান আমি পাৰোঁ মানে ডক্টৰ ৰামচিয়াৰী তেওঁ মোক এনকাৰেজ কৰিলে, ডক্টৰ বাপন তেওঁলোকে সকলোৱে মিলি আমি মানে আগুৱাই যাম বুলি ভাবিছোঁ, আৰু আপোনালোকৰ ৰাইজৰ আশীৰ্বাদ লাগিব। এইটো মোৰ মানে দেউতা 1952 MLA আছিলে, আৰু দেউতাৰ নামতেই ডেভিডson ভবৰা মেমৰিয়েল হস্পিটেল বুলি নামাকৰণ কৰি আমি মানে আৰম্ভ কৰিছোঁ। কিমানজন বেড, কিমানজনৰ বেমাৰী বেড? এইটো একচুৱেলি আমি আমাৰ প্ৰভিজনেল চাৰ্টিফিকেট যিটো NOC মতে 50 বেডেড হ'ব। 50 বেডেড। 50 বেডেড। ইয়াতে মানে উন্নত ধৰণৰ আপোনালোকে চিকিৎসা আমি যিমান পাৰোঁ চেষ্টা কৰিম। সকলোৰে সহযোগিতাটো লাগিব। কিন্তু এটা কথাটো ওদালগুৰি হিচাপে মানে ইয়াত মানে কেঞ্চাৰৰ বেমাৰ আটাইতকৈ বেছি। হয়। ইয়াৰ কাৰণে মোৰ ডাটা হাতত নাই, তথাপিও ভাবিছোঁ সকলো ফালৰ পৰা আমি ছুপাৰ স্পেচিয়েলিটি হস্পিটেল হ'ব যেতিয়া সেইবিলাকো থাকিব, অনুষ্ঠান থাকিব। ডক্টৰবিলাকক আমি যিমান পাৰে ভাল ডক্টৰে আনিবলৈ চেষ্টা কৰিম, আৰু এইটো সমাজৰ কাম বুলি আৰু আগুৱাই যাম। আপোনালোকৰ সকলোৰে আশীৰ্বাদ লাগিব। ৰাইজলৈকে আহ্বান জনাব নেকি? তেওঁলোকক আহ্বান মানে মোক যিখিনি পাৰে সহযোগিতা কৰক, তেওঁলোকৰ ব্লেছিংছ লাগিব, আশীৰ্বাদ লাগিব, আৰু অকলে কৰা বস্তু নহয়, এইটো বহুত ডাঙৰ প্ৰজেক্ট। গতিকে সকলো ফালৰ পৰাই আমি আপোনালোকৰ ৰাইজৰ আমি আশীৰ্বাদটো বিচাৰিম, সহায় সহযোগিতা লাগিব। থেংক ইউ।